थायोब्ला दिनै आं माखासे खामानिफोरखौ मावनो हानाय नङा। मानो होनब्ला बनसखौ माखासे रायजो राजा बा फरायसाफोरानो सापर्ट खालामा। थ' बेफोरबायदि आफादाव आंहा थायोब्ला आं फरायसाफोरनि थाखाय बा रायजो राजाफोरनि थाखाय खामानि मावनो हानाय नङा। थ' बेखौ आं नोजोर बोनानै दिनै एबसुजों माखासे रायजो राजाफोर आरो माखासे फरायसाफोरानो एबसुखौ मोजां मोनो बा एबसुजों सापर्ट होयो। गतिके आं बेखौ नायनानै दिनै एबसुजों आं गोरोबनानै खामानि मावनो होननानै फिन ओंखारबोफिनबाय। बेयाव आंहा माबाफोर गोरोन्थि जायोब्ला बा रायजो राजानिफ्राय निमाहा बियो बेखौनो। आं टंला कलेजनि जिएस आरो नैबे बिथाङा जाबाय टंला कलेजनि लिटारेरि सेक्रेटारि गनसा रामसियारि आरो बिथाङा जाबाय महेस्वर दैमारि टंला कलेजनि कालसारेल सेक्रेटारि। जिहेतु आङो थांनाय बारनि इलेक्सनाव आङो बनसुनिफ्राय देरहानानै फैदोंमोन। जिहेतु आं हारसिं बनसुनिफ्राय देरहादोंमोन आरो लोगोसे आंनि लोगोफोर 11 जना आबसुनिफ्राय देरहादोंमोन। थ' जोंहा बेलेग बेलेग साइडनिफ्राय देरहानायनि जाहोनाव जों गोरोबलायनो हायाखैमोन। जिहेतु जों गोरोबलायनो हायैनि जाहोनाव जोंहा फरायसाफोरनि माखासे मावनो गोनां खामानि कलेजनि माखासे मावनो गोनां खामानिफोरखौ जोङो गोरोबलायनि जाहोनाव मावनो हायाखै। मानो होनब्ला आङो हारसिं आरो लोगोसे आंनि लोगोफोरा जिहेतु इउनिट एबसुनिफ्राय देरहानाय बिथांमोना आंजों लोगोसे सापर्ट होफाया। थ' जायनि जाहोनाव जोंहा बिसोरनिफ्रायबो माने लस जादों आरो आंनिफ्रायबो लस। जिहेतु जोङो गावस्रालायनायनि जाहोनाव जोङो स्टुडेन्टफोरनि खामानिखौ मावनो हायाखै। थ' जों बेखौ साननानैनो दिनैनि तारिखाव जोङो गोरोबलायनानै जोङो कलेजनि माखासे जेंना जेंसिफोरखौ मावनो थाखाय आवगायबोदों। दिनैनि तारिखाव आङो बिथांमोनजों इउनिट एबसुजों गोरोबनानै बा आंनि लोगोफोर इउनिट एबसुनिफ्राय देरहानानै फैनाय माखासे सेक्रेटारिस बिथांमोनजों आङो गोरोबनानै कलेजनि जाखिनि मावनो गोनां खामानि फरायसाफोरनि जाखिनि जेंना जेंसि बेफोरखौ आं सुस्रांगोन होननानै दिनैनि तारिखाव आं बिथांमोनजों गोरोबबाय। बेखौनो आङो खौरां मेलनि गेजेरजों फोरमायनो सानदों। बिथांमोननि साइडनिफ्रायथ' माखासे जेंना जेंसिया फैगोन। मानो होनब्ला एबसुआ बेलेग आफाद बा बनसुआ गोदानै दाजानाय आफाद। गतिके एबसुनि आइडिअलजि आरो बनसुनि आइडिअलजि गोरोबलाया। बिसोरनि साननाया दस्रा आरो एबसुनि साननाया दस्रा। बेवहायथ' आंनि फारसे गोबां जेंना जेंसिया फैगोन। थेवबो बिथांमोननि साइडनिफ्राय जेसेबांखिनि आंनि सायाव बा माबा मोनसे दाबि धमखि फैयोब्लाबो आं बे दाबि धमखिखौ नेवसिनानैब्लाबो आङो फरायसाफोरनि थाखाय खामानि मावगोन होननानै आं आवगायबोदों। थायोब्ला दिनै आं माखासे खामानिफोरखौ मावनो हानाय नङा। मानो होनब्ला बनसुखौ माखासे रायजो राजा बा फरायसाफोरानो सापर्ट खालामा। थ' बेफोरबायदि आफादाव आंहा थायोब्ला आं फरायसाफोरनि थाखाय बा रायजो राजाफोरनि थाखाय खामानि मावनो हानाय नङा। थ' बेखौ आं नोजोर बोनानै दिनै एबसुजों माखासे रायजो राजाफोर आरो माखासे फरायसाफोरानो एबसुखौ मोजां मोनो बा एबसुजों सापर्ट होयो। गतिके आं बेखौ नायनानै दिनै एबसुजों आं गोरोबनानै खामानि मावनो होननानै फिन ओंखारबोफिनबाय। बेयाव आंहा माबाफोर गोरोन्थि जायोब्ला बा रायजो राजानिफ्राय निमाहा बियो बेखौनो।